घुस लानायनि दायाव सासेनि उनाव सासे सरकारारि अफिसारफोरा खैफोदाव सानसेयावनो सानै साथाम फारि फारि हमजागासिनो सरकारारि अफिसारफोरा डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन आसाम हान्जानि गोख्रों संदाननायाव हमजागासिनो घुस जाग्रा सरकारारि अफिसारफोरा दिनैबो बेबायदिनो सानै सरकारारि अफिसारफोरखौ घुस जानायनि दायाव संदाननानै हमनो हादों। फारियै गलाघाट जिल्ला बखाखाटाव लहित फुकन मुंनि सासे एक्साइज इन्सपेक्टरखौ घुस जानायनि दायाव हमनो हानाय जायो। लोगोसे तामुलपुर जिल्लानि साब रेजिस्ट्रार मावख'आव खामानि मावग्रा गपिनाथ दासखौबो घुस जानायनि दायाव हमनानै मोननाय जायो। सांग्रां जा रायजो राजाफोर, नोंथांनावबो सोरबा सरकारारि अफिसारा हाबा मावनो घुस बिदों नामा? जुदि बिदों अब्ला डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन आसाम हान्जानि फोसावनाय जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360